Hello everyone, गिबि-गिबियाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे धनन्जय बर' एन्टारटेनमेन्ट इउट्युब चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। लोगोसे नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ आङो जासिहरबाय। जोंहा दैज्लां बोथोरा सोलिगासिनो दङ। स' बेजोंनो जों लोब्बा लाखिनानै दोंसे मिउजिक भिडिअनि शुटिं खालामगासिनो दङ दैज्लाङा सफैलायबाय होननाय। बेवहाय आं जे मेथाइखौ खनफादों जोंनि बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि मिस नितामनि बर' बिथाङा। लोगोसे बे मेथाइखौ लिरदों आदा कातिन्द्र बसुमतारी बिथां। लोगोसे बे मेथाइखौ मिउजिक एरेन्ज खालामदों आदा अमर बर' बिथाङा। बे मेथाइयावनो भिडिअआवहाय जोंहा फावखुंगुर महरै रुल खालामदों जोंनि बर'नि जाखांफुनाय सासे फावखुंगुर नकुल बर' बिथां। लोगोसे फावखुंग्रि महरै जोंजों फाव खालामफादों जोंनि बर'निनो जाखांफुनाय फावखुंग्रि मिस हाबिला बर' बिथाङा। लोगोसे करिय'ग्राफ खालामदों जोंहा अनिल मुसाहारि बिथाङा। स' नोंथांमोना बे भिडिअखौहाय जिअ मिउजिक प्रडाक्शन बे इउट्युब चेनेलावहाय मोननो हागोन। बे इउट्युब चेनेलखौ नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनानै ला। जोंहा लोगोसे शुटिंनि माखासे क्लिपफोरखौ नोंथांमोनखौ दिन्थिनो आखायाव लाबाय। फैलाव दुबुलिया बर' सिखोलानि रुमबां रुमबां माइ गायनायजों आय' मिनि बाला बाला जंखायलायनायजों गोसोआ गोजोन